Nagitur kaya logofor जोंहा बेजोंनो माने मागो दमासि जानोसै उपाय गैया मा खालामनो आरो मागोना जेरैबो लकेल खावैना आरो सिंगिना खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैबो आंनि इउटुब चेनेलसिम बरायबाय लोगोसे मागो दमासिनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय लोगोफोर आङो बङाइगावनिफ्राय दा न'सिम सफैबाय सफैनायनिफ्राय नोंथांमोना नायदों जिहेतु ओंखाम उखैबोना दङमोन न'हा आखर सानाय सिंगिना ओमफ्राय नै बिथिङा खलना संगासिनो ओमफ्राय बिथिं गालिहा नै माने नालेंखर माने रुखिगासिनो आरो फिथा सावनो थाखाय दा माने नोंथांमोननो आङो दा संनाय खावनायनि ब्लगजों स्टार्ट खालामबाय आंबो दा नै नायगासिनो दङ आखराव ना सारखानाय दंमोन ओंखायनो मागोनि थाखाय बे बाराव जोंहा माने ना बायनांगौ गोनांथि जायाखै खल ना खावै ना सिंगि ना गासैबो दंखाजोबो नालाय ओमफ्रायहा नोंथांमोना नायलांबाय थादो जोंहा माबोरै प्रिपेरेसन खालामदों मागो दमासिनि थाखाय ओमफ्राय दा नै आङो दा उरालाव माने सिबिं देनो नागिरदों फिथा सावनो थाखाय नालेंखर एवगासिनो लोगोफोर फिथा बानायनो थाखाय रुखिगासिनो आरो सिबिंखौबो देना लाखाबाय हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै जाबाय दमासि मागो दमासि स' दिनैहा माने मा खालामनाय जागोन नोंथांमोननो देखायगोन मैया फागोसे फिथाफोर आरिखौ खावना दोननिफ्राय दिनै मा जानायनि प्लेनिं जायो आइटेम जायो बेखौनो नोंथांमोननो दा देखायलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा आं नै मोखां सुखांजोबनानै दा साहा लोंनोसै मैयानि फिथा सावना दोननाय जोंहा एसे हेलो लोगोफोर दिनैहा माने मागोनि गामियाव माने लटारि खेला जादों बेखौनो दा नायनो थांनि नोंथांमोना नायलांबाय थादो प्राइज महरै बेवहा दख'ना गांसे 5 केजि अमा बेदर हांसो मासे थाव गुबै जानाय थाव सिनि ओमफ्राय नै नोंथांमोना नुखादों माइब्रा माइरंबो दङ हालदै बायदि गासै 10टा आइटेम दङ आरो नोंथांमोना दा नायलांदो एसे ओमफ्राय गाइस नैबे अमा बेदरखौ 5 केजि अमाखौ सासे हारसा मानसियासो मोनबाय मोनसेल' टिकेट दाननो बिथाङा बिराद लागि थामजियाव माने 5 केजि अमाखौ मोनबाय नाथाय बिसा जायोना जाया मोनथिला जेन' बेयाथ' खमसे खम लाब जाबाय दे हांसोखौ लानाय थिखां मोनदोबा नों हांसोखौ मोनबाय खेला नायना फैबाय लोगोफोर दा लोगोफोर ओंखाम जानो सम जाबाय मानोबा फुङाव ओंखाम जायाखैमोन एसे बेला थांबाय ओमफ्राय नै जा माने संखाबाय आरो फुंनि आरो बेलासिनि सबाइ मैगं ओमफ्राय आरो ना गोरान जोंहानि माने फिथा बायदिसिनानि प्रिपेरेसना जाजोबाखैमोन नालाय ओंखायनो दा ओंखाम जाखानाय फिन आरो नांथाबबावबाय लारु बानायनो थाखाय रेडि जाबाय दा थ' फाइनालि लादुआबो रेडि जाबाय बानायनाय गुल गुल बानायबाय दा नोंथांमोननि देखायजों ओमफ्राय नै दा थावनि फिथाखौबो माने सावखाना दोनबाय आरो मोनसे फिथा सावबाय रुनाय फिथा आरो रुनाय फिथा खावना नायदों माबायदि जायो आनबक्सिं मा बिहु पिठा लाडु तेल पिठा আৰু ইফালে শুকান পিঠা তিলৰ নাৰিকলৰ
আৰু এইফালে পানীত দিয়া পিঠা কেইটামান বনাই চাইছিলোঁ চেপটো বেলেগ হৈ থাকিল দেখোন মই উল্টাই থৈ দিছোঁ पानी dia pitha kita mah. Logoफोर गोबां आइटेमनि फिथा खावबाय थानोबो सम मोनजिया नालाय ओंखायनो बेखिनि आइटेमखौनो बानायबाय फिथा गोरान नालेंखरनि आरो फिथा गोरान सिबिन आरो गुरनि बिनिफ्राय थाव फिथा माइरंनि लारु ओमफ्राय सिबिननि लारु ओमफ्राय नालेंखरनि लारु जिहेतु आंनि फैनायाबो एसे लेट जाखादों न'आवहा सनिबार खालिसो मोनायाव मोनफैदों नालाय ओंखायनो बारा आइटेम बानायनाय जादिया आरो बेखिनियानोमोन दा नै जोंहा फादारा माने बाजारनिफ्राय अमा बेदर लाबोबाय बेखौ दा खुथिगासिनो आरो मा मा लाबोदों नोंथांमोना देखायगोन बापरे बेखायनोथ' बुंदोंमोन आङो अमाखौ जा हांसो मोजां आं बुंबानो जायोमोन ना दाननो हागोन हायालै आखाइया तिरा थांदो दखं आखाइ खाथियाव लाना बेपारिनि बुद्धिखौ मा बुंनो नोंलाय मागोनि सादु जाना फैखाबाय दे मावजि मादारा मखारखो बोरै हांसोआ मुदोंखो जुना जाला जुखो लाबनांगोन जुवासो मोजांनो जालाया माबा हारा गोजा मोनजायोनो जुवाबा मोजांनो ये दिनैनि खाजाया गाइस गैला प्रान थांबाय नोंनिया मा खालामनो उपाय गैया ओह ओमफ्राय नोंथांमोना नायदो नैया बाबाया मा लाबोना दोन जरासे फायदं बिराद अन्थावथाव किउटमोन गुफुरनो मा खालामनाय जायो जानो नालाय नै बन्दाया जाहानि मावजि बन्दाया नो हा गाइस नैबे जाबाय जोंहानि गराय ना गोदोर गोदोर ओमफ्राय खल ना दं बेखौथ' जाखाबाय ओमफ्राय माखासे ना दङमोन बे नाफोरखौ माने फाननाय जाबाय मागोनि सिगाङावनो आरो ओमफ्राय नैखिनिखौ आन्था जानो लाखिबाय ओमफ्राय नै सिंगि नाफोरखौ नोंथांमोना नायदो आरो नायदो आरो लोगोफोर सानसेयावनो एफा अमा बुरजा जानो हाया ओंखायनो एफा गोजोखौ रुनानै दोननोसै आरो अमा जादो दानिया बे केजिखौनियाव नै एवनायाव इसे खावना जानांगौ मोननैसो माबना दोन ओरैया गोथाव जागोन मस्ला होबाय आलु आलुबासो गोथाव जायो मैगं संबासो माय मोनसे दैजोलुआ खालामबा जानो हाया अमा बेदरखौ जों मैगं गोदोर गोदोर होयो ने मोनसे माबा लाना मेजेम हायना दों या लाइट बहुत कम है देखो ये है बिना लाइट बेदर सिर्फ एक ही आइटम बनाएंगे वो है पर्क ज़्यादा आइटम खाने से गैस हो जाता है खा नहीं सकते इसलिए अभी मेजम को उठाएंगे ऑयल को पर्क ऑयल हम गंदा और आप गुद साथनी बनाएंगे तो माँ यस बिना लाइट बहुत अच्छा लगता है ये सब बन जागोन नालाय माने जेबो मैगं सङासै आरो बिहुबुलि लोगोफोर मागो दमासिनि अमा सावबायनिया ओमफ्राय अमा हांसो दंमोन हांसोखौ दिनै जानाय जालिया गाबोन जासिगोन मजा पियाज सामब्राम फालौ देनाय ओमफ्राय फालौ सावनाय ओमफ्राय नैया माने मजा मजा ओमफ्राय नैया खलना जाबाय अमा एवनाय जानोसै एकदमनो अमा स्पेसियेल दा बेदरखौ बिदिनो खुगा गाद्रा जाना लाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि मागोनि
ब्लगाबो बेसे देरानो ओमफ्राय पार्ट 2 फैगोन लोगोफोर नैयाव जिहेतु कमप्लिट खालामनो हादिया आङो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नेक्स्ट दिन आरो मा खालामनाय जायो बिदिब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै भिडिअआ बाय बाय थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार आरो लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबालां थेंक इउ बाय बाय स' फाइनेलि रेडि गाइस दा जानोसै असाय सुन्दुं आगोनाय थुफ्लानाखाय